दिनै सालबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि महरै कनिन सरगियारिखौ सायख'नाय जाबाय। लांदां जानानै थानाय मासिखौ दिनै मिरु इउपिपिएलनि नुजाथिनायाव फोसावनाय जाबाय। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरिनि मासिया लांदां जानानै दंमोन। बे लांदां जाना थानाय मासिखौनो बाक्सा जिल्ला सालबारि मुखमानि बेन्दोंआव थानाय सालबारि गामि ओनसोल जौगा आफादनि मावख'आव ब्लक आरो मोनजि प्राइमारिखौ लानानै जुथुमा मेल लानाय जादों। गुबै थांखियानो जादों सालबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि मासिया सालबारि ब्लकनि आफादगिरिखौ आबुं खालामनो थाखाय दिनै ब्लकनि सोद्रोमाफोरजों लोगोसे मोनजि प्राइमारिखौ लानानै बिबानखौ आबुं खालामनो थाखाय जुथुमा मेलनि गेजेरजों सावरायलायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदोंमोन सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि माधव सेट्रि, इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारि, फार्मार सेल इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि अमरजित बसुमतारी, इउपिपिएलनि मावख' नेहाथारि डिम्बेश्वर उपाध्याय, एमसिएलए मन्टु बर', 2 नं सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिनोद मोसाहारि, इउपिपिएलनि सिडब्लिउसिनि मेम्बार अशोक बर' आरो सदागर बादशा लोगोसे प्राइमारि ब्लक आरो जिल्ला कमिटिनि गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लादों आरो गासै बिबानगिरिफ्रा जथायै जुथुमनानै आफादगिरि बिबानखौ फोसावनाय जाबाय। फोसावनाय बायदियैनो सालबारि ब्लकनि आफादगिरि महरै कनिन सरगियारिखौ सायख'नाय जाबाय। दानिया फैदो बिथाङा गोदानै बिबान मोननाय आफादगिरिया जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिथिना लानि। आं गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नखरनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोबाय। दा आं दिनै मोनसे सालबारि समस्तिनि सिङाव सालबारि ब्लकनि सिङाव थानाय सालबारियाव जोंनि इउपिपिएल हान्जानि मोनसे जथुमा जादोंमोन। बे जथुमायाव दिनै सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय फैनानै आरो सालबारि समस्तिनि सिङाव थानाय सालबारि ब्लकनि सिङाव थानाय गासैबो बिबानगिरिफोरा जयैनो जथुमनानै दिनै जोंनि सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि बिबानखौ दिनै फोसावनाय जादों। बे फोसावनायाव सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि महरै आंखौ सायख'नाय जाबाय। आं बेखौ सेन्ट्रेल कमिटिनिसिमबो लोगोसे सालबारि ब्लकनि सिङाव थानाय गासैबो जोंनि रायजो राजा आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो बिबानगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। इयुनाव माबायदि दैदेनलांगोन नोंथाङा? आंनि गोसोजों आं बेखौनो बुंनो सानो, दिनै सेन्ट्रेल कमिटिया आंखौ जिबायदि साननानै एबा मोजां खामानि मावनानै नैबे सालबारि ब्लकखौ गोजौ फारसे लांनो थाखाय मिजिंथिनाय, लोगोसे नैबे सालबारि ब्लकनि सिङाव थानाय गासै जोंनि दलनि बिबानगिरिफोरनि जि मिजिं, लोगोसेनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि जि मिजिं, बे मिजिंखौ आङो गोजौ फारसे लांनो थाखाय, लोगोसेनो आंनि जिखिनि मावनांगौ बिबान बेखौ आं रायजो राजानि हेफाजाब लानानै मोजाङै मावफुंलांनो थाखाय दलखौ गोजौ फारसे लांनो थाखाय आङो नाजागोन। आरो बे नाजानायाव जेन गासैबो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिबानगिरिफोरा मदद होयो बेखौनो आं मिजिंथिबाय। दिनै सालबारि ब्लकनि सिङाव थानाय मोनजि प्राइमारिखौ लानानै नैबे दिनैनि जथुमाया जादोंमोन। बे जथुमायाव आंखौ दिनै गासैबो मदद होनानै आंखौ दिनै सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि महरै सायख'नायाव आं गोजोनबाय आरो आंखौ दिनै सायख'बाय। बे हाबाफारियाव सोर बाहागो लादोंमोन आलासि महरै? बे हाबाफारियावनो सेन्ट्रेल कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां माधव सेट्रि सार, लोगोसेनो जोंनि सालबारि डिस्ट्रिक्टनि इनचार्ज मानगोनां समनाथ नार्जारि सार, लोगोसेनो जोंनि सालबारिजों नांजाबनाय थानाय कख्लाबारि समस्तिनि मानगोनां एमसिएलए मन्टु बर' सार, बिथांमोना नैबे दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। आं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आं सिगाङावबो 6 बोसोर आं प्राइमारि कमिटिनि
नेहाथारि हिसाबै गाहाय नेहाथारि हिसाबै मावबोदोंमोन। बे हिसाबै आङो बेखिनिखौ मावबोनानै आं हमदांनानै मोनदों सालबारि समस्ति हिसाबै सालबारि ब्लक हिसाबै जोंनि हानजाया मोजाङैनो सोलिगासिनो दं, गोजौ फारसे दावगालांगासिनो दं, बेखौ आङो मोन्दांथि मोनदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।